हेल' लोगोफोर, good evening to you all। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना जे थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबायना लोगोफोर, आं मानि बागै भिडिअ खालामदों लोगोफोर, नंगौना नङा? थ' लोगोफोर, नैबे जे थाम्बनेलाव नुनाय गथ'फोर ना, जे गौरां स्कुलनि आरोना, क'क्राझार गौरांनि आरोना स्कुलनि, माने स्कुलनि गथ'फ्रा माबायदि खालामदों लोगोफोर, नोंथांमोना बयबो नुखाबायना, फट'आव माने थाम्बनेलाव नुखाबायना लोगोफोर, माबायदि खालामदों, इसिबां लाजि सिं सिं साला जोंनि बर' हारिनि हिन्जावफोर आरो बै माबा बेलेग जाथि आरोना असमियाफोर, एखे नायलाय माबायदि लोगोफोर, इसिबां लाजिथावथाव स्कुलनि गथ'फ्रा बेफोरबायदि जायो नामा? मास्टारफ्रा मा मा मावनानै थायो बेफोरबायदियाव? बिदि नायलायनो हायि, थोद, इसिबां लाजि सिं सिं बेफोरबायदि जानो नाङा आरोना। स्कुलफोरा बेसेबां दा बेसेबां भाइरेल जागासिनो बियो। बेबायदि जायोबा, माने स्कुल मोनसेयाव बेफोरबायदि जायोबा, बे गौराङाव बेफोरबायदि जायोबा, बेलेग स्कुलफोरावबो बेबायदि जागोन आरोना लोगोफोर। थ' बेखायनो जों बेखौ स्ट्रिक्टलि एक्सन लानांगौ लोगोफोर, नंगौना नङा? थ' आं बेखौ खावलायो आरोना, बे मास्टारफ्रा जायफ्रानाखि माने नैबे गौरां स्कुलनि मास्टारफोर, नोंथांमोना अन्नानै जे नोंथांमोननि थाखाय जोबोद माने गोरोन्थि जानो हागौ आरोना, आरो गोरोन्थि जाबायानो लोगोफोर, नंगौना नङा? थ' बे मास्टारफोरखौ आं खावलायो आरोना, नोंथांमोना अन्नानै गावनि साथ्र'फोरखौ माने एसेबाबो मोजाङै नाय। थ' नोंथांमोना नङाबा गाब्र'गोन हाखराव, बेनो आरोना आंनिफ्राय। नोंथांमोननि साख्रिफ्राबो थांनो हागौ आरोना, सरकारा माबा मोनसे खालामोबा। थ' बेखायनो नोंथांमोना थाब थाबैनो माने बेफोरबायदिखौ स्टप बन्द' खालामनो नाजा, नङाबा नोंथांनि थाखाय माने बुहुत गल्थि जागोन आरोना उनाव। थ' नोंथांखौ आं खावलायहरो जे नोंथांमोना थाब थाबैनो माने जायफ्रानाखि मास्टार ना, बे स्कुलनि मास्टारफोर, मिस्ट्रेसफोर, अन्नानै थाब थाबैनो माने बेफोरबायदिखौ स्टप खालाम। आरो दा गोबां भाइरेल जागासिनो बेयो। जायफ्रानाखि नुदों लोगोफोर, अन्नानै एसेसोबाबो कमप्लेन हैदो माने प्रिन्सिपालफोरनो, नैबेखौ आं सानो आरोना लोगोफोर, जायफ्रानाखि नुदों। थ' नोंथांमोननि थाखाय माने भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर। आं जोबोद दुखु मोनदों आरोना नैबे माने भिडिअखौ नुनानै, फेसबुकआव भाइरेल जागासिनो दायो। नोंथांमोना नुदोंना नुवाखै आं मिथिया लोगोफोर, नोंथांमोना सार्च खालामनानै नायदो। आं होखादों, माने जायनि नामाव हगारदों बे नामखौ होखादों, जे गासैखौबो स्क्रिनशट होखादों लोगोफोर, नोंथांमोना नायदो आरोना, जायफ्रानाखि भिडिअखौ नायनो गोसो। थ' आं बेफोरबायदि भिडिअखौ माने होआ, मानो होननानै बुङोबा बियो आंनि थाखाय स्ट्रिक्ट आरोना। आं माने बेफोरबायदिखौ माने होनो गोसोबो गैया, आं होआबो आरोना। नोंथांमोना मालाबाबो नुनायबो नङा। आं बेफोरबायदि भिडिअ, गाज्रि भिडिअफोरखौ, मालायनि भिडिअफोरखौ आं होआ लोगोफोर। जास्ट आं थाम्बनेलाव होगोन, नोंथांमोना जे नायनानै मिथिनाय बायदि आरोना। थ' लोगोफोर, अन्नानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर, आरो शेयार खालामनो दाबावथार लोगोफोर, जे बै गौरांनि मास्टारफ्रा नुहैनाय बायदि शेयार खालामना हो हाजासे लोगोफोर। थ' आं बेखौनो सानो आरोना, बिदिबा बिदि जाबाय थायोबाना जोंनि बर' हारिफोरा जोबोद माने खैफोद जानो थांगासिनो दं आरोना। माने जोंनि बर'खौ ओरैनो रावबो सैखाया बेलेग हारिफ्रा। थ' नोंथांमोनानो बेफोरबायदि गल्थि खालामोबा, जे गौरांनि जायफ्रानाखि मास्टारफोर, नोंथांमोनानो बेफोरबायदि गल्थिखौ खालामोबा मा जानांगौ, नंगौना नङा? फिउचाराव मा जाहैबावनांगौ नोंथांमोना? बेखायनो थाब थाबैनो बेफोरबायदिखौ माने बन्द' खालाम, नोंथांमोना स्ट्रिक्ट खालाम स्कुलफ्राव। थ' बेफोरबायदि माने चान्स मोनै बायदि आरोना। थ' thank you so माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना जै हिन्द लोगोफोर, बाय बाय।